रायजो राजाया जा राय होयो आं बेजोंसो सोलियो। पाब्लिकनि गोसोनि गिनाय, ओनसोलनि गुलुं गुजुंखौ फोजोबस्रांनो थाखाय आं पुलिस महर लादों। बबेनि पुलिस ड्रेस मोनगोन बोखो? आयसा पुलिस फैदों। मा मा सैमा फाग्लि बादि रोनावलाबाय खोमालाय। नो। गोसोखौ होआ नङा नोंनोनो होबाय, गोरबोखौ होआ नङा नोंनोनो होबाय, दाव दाव मोजां मोनना बारासो I love you. जालांबाय। दिनैनिफ्राय बे सेंग्राखौ लोगो हमबा मुस्किल जागोन नोङो। हमगार्डफोरसो, हमगार्डफ्रा पावार गैया नामा? बारा गोबाव सम गैया, गोख्रै आंनो बे मानसिखौ नांगौ। मा पुलिस साख्रि बे जानला मानला मोनो। अरन, नोंनि खुगायाव बिदि राव। नोंनोमोन नामा आंखौ लोगो हमबाय थानो होननाया? फैबाय आं फैबाय। आं गोजौ लेभेलाव खबर लानोसै, बिसोर गोदान अफिसार पस्टिं जादों। उन्दै उन्दै गथ'फोरखौ नोंसोरनो दाखु खालामबाय। जाय दाखु जायो बिसोर रावबो गवा। नों बै खानायाबो नखलबाव साला, जेरै मानसि एरै खानाय।